खुलुमबाय गिबियावनो बिएमएन सिनायनो मोनग्रा साफ्रोमखौबो रायजो राजाखौ बरायबाय आङो नैबे बुब्लियाव दंफैयो दा लाइमुथि ओनसोलाव फैनायनि मेन जाहोना जाहैबाय दा आथिखालाव बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै फारफ्रोमबो बिथिङाव बा गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो माखासे बार बारगासिनो दङ दा बे बार बारनायनि जाहोनाव माखासे दोलोआ सोरबा बिपिएफखौ मोजां मोनो सोरबा बिजेपिखौ मोजां मोनो सोरबा कंग्रेसखौ मोजां मोनो सोरबा इउपिपिएलखौ मोजां मोनो दा बेनि बेलायाव आङो नैबे लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा सोंनो लुबैदों माखासे राजनितिनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि नैबे लाइमुथि ओनसोलावहाय नोंथांमोना बबे दोलोखौ दा सायख'नानै दङ जोंनि बे लाइमुथि हालामनि जिनाखि थांखि बे थांखिया दा बर्थमान दाथ' नङा जोङो जेब्लाबो जोङो देरहासारखा जोङो जिखुनु प्रकारेब्लाबो जोङो गासै रायजो राजा इउपिपिएलआवनो होनानै जोङो माने फेरेंगा रनजित सारखौनो जोङो देरहासार खालामगोन आरो जोङो सियर देरहाखायोबो बे दा इउपिपिएलनो भट होयोबा रनजित बसुमतारिनो भटखौ होयोब्ला मानो भटखौ होगोन नोंथांमोना मानो मोजां मोनो बिथांखौ मोजां मोननायानो बेनो दा बिथाङा जोंनि बे लाइमुथि एरियायाव आवगोल इएम हिसाबै बिथाङा दङमोन किन्तु बे समावहाय जोंनि गेजेरावहाय गोबां खामानिखौ मावना होदों खारन जों जेरैबायदि बिथाङा बुंदोंमोन बेबायदिनो जोंनि गोसोफोरखौ फुरा खालामदों आरो माखासे थांखिफोरखौ जाफुंहोदों लामा बेखौबो जोङो जथेस्थ' रोखोमै जोङो मोनदों दा नै बुंनो थाङोब्ला बेफोर गासैबो फेरेंगा सारनि दाराय जाजोबनाय आरो माखासे हा बेखौबो बिथांमोना बुंदोंमोन सिगाङावनो फार्स्ट टाइमावनो जोङो नोंथांमोननि बे लाइमुथि एरियाखौ जोङो हाखौनो जोङो थिग खालामनानै होग्रोनाय जागोन होननानै बुंदोंमोन दा जे बुंनाय बायदि बिथाङा दिनैहाय हाखौ जोंनो मोजाङैनो मावफुंनानै होलांबाय बिनिखायनो बिथांनिसिम लाइमुथि हालामनि जानानै आङो दिनै हाजार हाजार हामबाय होयो निस्सय बिथाङा ओइबारबो देरहानानै थांगोन आं बेखौ आसा थियो नोंथांमोननि लाइमुथि ओनसोलाव मा मा दोलो दङ आरो लोगोसे मा मा दोलोनि मददगिरिफ्रा बांसिन होननानै नोंथाङा सानो दा जोंनि लाइमुथि हिसाबैथ' जोङो इउपिपिएलआनो बांसिनखा फार्स्ट क्लास दिनैसिमाव बेवहाय खुनु गाब्रायनांगौ गैया जों बे थेंक इउ दा जों सासे बिक्टिमनिफ्राय मिथिना लाबावनि बिथाङा लाइमुथि ओनसोलनि बिथाङाबो सासे नोंथांमोननि ओनसोलावहाय दा बबे दोलोआ साबसिन जानानै दं आरो बबे दोलोखौ साबसिन मोजां मोनो नोंथाङा जोङो दायो लाइमुथि हिसाबै जोङोथ' दायो माने लाइमुथि हिसाबैहाय जोङो माने इउपिपिएलखौनो जोङो सिगांनिफ्रायनो गोबांथार जोङो मोजां गाज्रिखौ नोजोर बोनानै लाइमुथि हिसाबै जोङो इउपिपिएल दोलोखौनो जोङो सापर्ट खालामो आरो जोङो दाबो बे एमएलए इलेक्सनावबो जोंनि जे बे सिडली समस्तिनि जे सार बेखौनो जोङो बेनोनो भट होनानै जोङो 100आव 100% भट मोननानै बिथांखौ जयजुक्त खालामनो थाखाय जोङो माने मिजिं थिदों आरो जों आवगायदों बेथ' जोङो नंखायखौबो बुङा जादों माखासे सुबुंफ्रा जादों हयथिक माने बिसिनि जानायावहाय जोंहा माने जेबो बुंनो गोनां गैया जानाया जाखागोन आरो बिसोरो गोबां बेबायदिनो गावसिनि मोननांगौ मोनथायफोरखौ मोनजोबनो लुबैनानै माने खुद्रिनायजों बिथांमोना माखासे थांदों दा बिथांमोना माने थांदोंब्लाबो गोजोननाय गैया बिथांमोननि सायावहाय बिथांमोना दा फैफिननो थाखाय रेडि जाबाय थादों आरो बेखौ जोङो थांनानै माने एसे रायलायहैगोन रायलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि दोलोआवनो लाबोफिननो थाखाय जोङो थाम थिम खालामदों आरोखि जों खोनानो मोनदों मोनसे बाथ्रा नोंथांमोननि ओनसोलावनो दाखालि बावैसो रायजोनि हौवा मोनसे खामानि मावनो होनानै बिपिएफ दोलोनिफ्राय 30,000 लायदोंमोन होननानै नाथाय दा बिथाङा 30,000 फैसाखौ गावनो हारसिंनो लानानै रायजोफोरखौ थगायदों होनना बुङो दा बेनि बेलायाव फैफिनगोन होननायखौबो जों मिथियो बेसेबां सैथो बाथ्रा बेखौथ' माखासे थाबोगोन खिन्थु माखासेया फैफिनगोन
बेथ' माने बेखौथ' जोङो माने फैफिनगोन होननानै आसा खालामदों माने एसे जोङो आवाजबो मोनखाबाय दा ओंखायनो जोङो बिथांमोनावहाय सम लानानै जोङो लोगो लाहैनो थाखाय जोङो प्राइमारि हिसाबै प्राइमारि अमेननि प्रेसिडेन्ट जानानैहाय जोङो एसे थाम थिम जागासिनो दङ आं बेखौ रोखा बुंनो हायो भटखौ होगोनब्ला भटखौ मानो होगोन भटखौथ' जोङो माने भटखौ जों होगोन खिन्थु जों मानो होगोन ना नोंथांमोना सोंदों मानो होगोन जोंनि नोजोराथ' माने गोबां थांखि दङ UPPL हिसाबै जोङो गोबाव समखौ जों बुंनो थांला 17 बोसोरखौ जों बुंनो थांला आरोना जोङो जोंनि बे माखासे सम 5 बोसोरावबो 5 बोसोर जोंनि UPPL दोलोआ सरकारखौ सलायनो मोनाखै गोबां आबहावा गाज्रि थासारिनि थाखाय गोबां बेबायदिनो लकडाउननि गेजेरजों मावफुरायनो मोनाखै अब्लाबो जिखुनु जा टाइम मोनदों बेखिनियावनो माने जोंनि UPPL नि जिखुनु प्रमद बर' सारमोना माने जि मावनांगौ थांखिफोर बिसोरो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय प्रतिश्रुति खालामदोंमोन माखासे खामानिफोरखौ बिथांमोना मावफुंनानै होबाय एसेल' टाइमनि गेजेरजोंब्लाबो मावफुंनानै होबाय गोबां लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि फरायनायनि बेलायाव गोबां हेफाजाब होदों सारमोना जोङो बिनिखायनो आरो लाइमुथि हिसाबै जोंनो जे बे हाया 17 बोसोराव BPFनि समावहाय जे हाया जानो फैयाखैमोन दा बे जानो फैयि हाखौनो जोंनि जे सार फेरेंगाखौ बाख्नायनो गोनां बिथाङा गोबां नारा नाथा जुजिनायजों गोबां नारा नाथा बेबायदिनो जुजिनायनि गेजेरजों बिथाङा दिनै जोंनि बे लाइमुथि हालामनि हानि लेखाखौबो जाहोनायनि थाखाय आं बिथांखौ आंनि प्राइमारिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो नंगौ जोङो बे समाव मिथिनो मोन्दों लाइमुथि ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा बबे दोलोखौ बासिदों दा नोंथांमोना बिथांमोननि बुंनायाव बुजिनो हादों आरो थारैनो जों मोनदांनो हादों बेयाव माने BPF दोला एसे खम होननानै दा बांसिन फ्राय सापर्ट होग्राया UPPL दोलाव बांसिन सापर्ट होननानै जों मिथिनो मोन्दों दा नैबे बिधान सभा फैनाय लोगो लोगो बयनिबो मोदोमाव बिधान सभानि बारा नांदोंखाय दा गावबागाव दोलोखौ बासिना लानाया मथा मथि जायनो भट होगोन बियो माने दा थियारि जानानै दङ दा बिथांमोना मा फोरमायदों बेखौ जोङो दसेनि उनाव नोंथांमोननो देखायगासिनो दा दिनैनि नैबे जोंनि सुंद' रिपर्टखौ BMN निउस न'खरनिफ्राय बेखिनिखौनो फोरमायबाय।